सफैबाय पुर्णिमा औ फै बेयाव जिरायफै औ दे सना आं नोंनि सिगाङाव फंसे बाथ्रा बुंनो सानदों मा बाथ्रा आं लेखा फरायनायखौ दोनथ'नानै केरेलायावसो थांनो सानबायमोन मानोना आं जों सानैनि इयुननि थाखाय सानबाय दं मानिबा न'खराव जेंना नुजादों नामा जेंनायाथ' नुजादों नोंनो मिथिगौ माथो न'खराव गायग्रा हायानो गैया नाथाय दं न'खराव थानो थाखाय न' बिथाल' दे अब्ला थांनो हागोन माब्ला थांगोन नों बे साननैसोआवनो थांगोन नोंल' न'आव मोजाङै फरायबाय था नोंनि फरायनायाव जा खरसा जाबाय थायो आं बेखौ हरबाय थागोन नोंहासो आद्रा सस्रा जासिगोन आरो HS खौ पास खालामथारनायमोनबा मोजां जागौमोन आरो आंखौ जेबो दा सानसै नोंल' मोजां जादो नोंनि मोजांब्लानो आंनिबो मोजां जेराव नोंजों आंजों जुलिनि रादाय खाखाबाय गंनै न'खरजों नाथाय पुर्णिमा आंखौ गारनानै गुबुनजों दा गोसो होलाय नोंहा फोथायनाय गैया नामा एसेबां गोबाव मोजां मोनलाबोबाय दिनैसिम 5 बोसोरानो जालायलांबाय दं थेवबो हिनजावफोरनि गोसो थौ बिदिबा थांदोनि सानाबो हाबसिगोन थौ दे बिदिब्ला ओइ सोरबा नाम्बार गोदान हरलायबायलै हेलौ रिक्टन नोंनाव पुर्णिमानि नाम्बारफोर दंबाय बायो नामा ब्रा दङ मानोमोनबा डिलिटनि कर्सफोरसो लाबाय बायगौमोन नामा बेखौसो सोंनो होननानै नोंनाव नाम्बार बिहरनाय जादोंमोन दाखालिसो लादोंमोन आंबो दे अब्लालाय ला 600 171818 बेसेबांमोन लास्टनिया 18 लै दे आं होनबा बिनाव फन हरनि दे अब्लालाय गेमसो गेलेबाय दंमोन आंबो सोरमोन पुर्णिमा ना आं सोरांलै मोनसे बाथ्रासो सोंगौमोन आं नोंनाव मामोन दे मा बाथ्रा बुंलाय जोंनि फरायसालियाव डिलेट कर्सनि थाखाय प्रिन्सिपाल सारा डिलेट लानो BA पास जानाय नागिरनो थिननायलाय आं नोंखौ लागोन साननानै सोंहरनाय जादों लानोथ' हागौमोनहाय फैसाफोरानो न'खराव जानाय लोंनायनिल' सोलिनो हायै बायदि जानानै दं दे अब्लालाय आं बाबानाव सोंग्रोनि दा दसे उनाव फन खालामफिनगोन दे आं दे बिदिब्ला दोनथ'बाय औ दे अब्लालाय आफा आं डिलेट कर्स लागौमोन नोंसोर एडमिसननि रांखौ होयोब्ला हा मा डिलेट कर्सआय बिदिलाय मा खामानि जागोन देलाय आंनो एसे फोरमायना होलाय मा डिलेट कर्स बियो बेबो मोनसे डिप्ल'मा कर्स आफा जेरै सासे फोरोंगिरि जानोबा बेनिबो गोनांथि जायो दे लानो गोसोबालाय लाखियो आरो दे आइ नोङो लानो गोसोथारबालाय लानो हागोन थेंक इउ आफा हेलौ सोरजों एथ'बां बिजि औ आं डिलेट कर्स लानोसो लोगोफोरजों रायलायबाय दंमोन दे अब्ला रायलायग्रो औ दे दा हरफिनगोन आं आं गाबोन सोरांखौ 9 रिंगायाव लोगो हमनानै गासै बाथ्राखौनो सोंनानै लानांसिगोन आंनालाय दिनै सनाया मा फन हरथाराखैब्रा हैद हरियाबो हामदोंलै नोंनिफ्रावसो डिस्टार्ब खालामलाबायो नङाबा माथोब्रा जों बायदि बिन्दास जानांगौ मा सना थनाब्रा जोंना अमा बेदर जौआसो सना थौ अब्लालाय लोंहैनोसै
आदा जौ दङ ना दं सेंग्राफोर गंबेसे नांगौ ओइ सेरखौ लानानै जिरायसुलाय सेंग्राफोर आदा देरखानबानो जागोन दे नै सेंग्राफोर लुनानै लों हे गांगुर लु दे ओइ लोंलै सेंग्राफोर जागोन जौआनो गोखैथार नोंगौ बेखौनो लोङो नामा हासै सेंग्राफोर फैसाया होद जाम्बा एसेबां गोखै सेरेबखौ नोंनो फैसा नांगौ उपाय गैयालै सेंग्राफोर बिदिनो न'खर सालायो आङो होद मालाबा लादो दे मा जाबावगोन दानि सेंग्राफोरजों हेलौ बहा दं आं फरायसालियावनो दं नोंलाय आं नोंसोरनि फरायसालिनि लांगोनायाव दं दसे थाथ' थांगासिनो आं औ दे बावबाय नामा फैनाया औ माजों फैदों साइकेलजों फैदों साइकेलखौ बेयावनो दोनथ'दो थ' बाइकजों बेरायना फैनि थौ दे गाखोदो बेयावनो जिरायनोसै नामा औ दे बा मालाय प्राइभेट स्कुलाव मास्टार जानो जा समायखायो नंगौ नामा एसेबां गोबावनि उनाव आंबो नोंखौ नुनानै जोबोर असिना नुथारदों गोदो उन्दैनि महरानो थाबाय थायो होनबा दे माबोरै बोरै बुंदो कर्सनि सोमोन्दै आं बारा मोनथिथारा खोनासं अब्ला बे कर्सआ 2 बोसोरनि आरो एडमिसन फिसा 2 बोसोराव 9,000 जागोन आयु एसेबां गोबां जोंहा न'खरावनो थाखा फैसा गैथाराहाय माथो खालामबावनो जोंनि न'खरफ्रा बिदिनोसै नाथाय जोंनि फरायसालियाव क्लास खालामफैनांगोन दे जोंनि प्रिन्सिपालजों रायलायना नोंनि दानारि बेथनखौ थि खालामनोसै रोंगोन नाहाय आं फोरोंनो दे बिदिब्लालाय नों रायज्लायनाय आंबो न'आव ओरैनोसो थाखायो दे जागोन दे अब्ला साहाखौनो लोंलायनानै बिदाय लालायनोसै नामा आं साहाखौनो लोंखाया न'आव रावबो गैया ओंखाम संनो थाब थांथारनांगोन नंगौ नामा बैसागुआव खाथिथारसै आं नोंसानाव जौ बिदै लोंनो थांगोन दे जागोन दे थौ बिदिब्ला थांनोसै थौ पूर्णिमाखौ मानो एसेबां गोसोखांग्रा जाखो आं सोरांखौ मानो एसेबां गोसोखांबाय थाग्रा जाखो आं गुबुन मोजां मोनै थाखोनबाबो आं सोरांखौ मानो एसेबां गोसोखांबाय थाखो
बेखौ खनसे आं लोगो मोननो मोनसिगोन। बे आंनि गोसोआ सोरांखौल' मानो गोसोखांबाय थाग्रा जाखो? अ नङा, फनखौनो हरनांसिगोन आं बेनो। र' हेलौ पुर्निमा, नों आंजों बेरायनो दसे सम होनो हागोन ना? औ हागोन, नाथाय बबे जायगायाव? अ पुर्निमा, नों ओंखारनाल' थाग्रो दे, आं नोंखौ लायनो थांगासिनो। औ दे। पुर्निमा, आं दिनै नोंनि सिगाङाव फंसे बाथ्रा बुंनो सानदोंमोन। मा बाथ्रा? आं नोंखौ गोबाव समनिफ्रायनो सिरि सिरि मोजां मोनखुमानानै दंमोन। दिनै आं थानो हायैलाय बुंनानै लानोसै। आं नोंखौ मोजां मोनो पुर्निमा। नों मा बुंनो सानो? गुबुन मोजां मोननाय सेंग्रा दंखायो नामा? आंबो नोंखौ सिरि सिरि बै समनिफ्रायनो मोजां मोनखोमानानै दंमोन। गैया आंनाव मोजां मोननाय, नोंनो आंनि गिबि मोजां मोननाय। नंगौ नामा? औ। गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय गावदां अखाफोर सना नों अराय जिउनि। गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय जिउनि अलंबार दजे नों मुलुग संसारनि। नोंनि मिनिस्लुनाय गावदां अखाफोर महरा आंनि गोसोखौ खालामो बोदोर बावलिया। नोंनि अलंबार जोंथि मेगननि नोजोरा आंनि सोलेरखौ मानोबा फोजाखांफैयो। गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय गावदां अखाफोर सना नों अराय जिउनि। गोरबोआव आलोयै थिनानै दोननाय जिउनि अलंबार दजे नों मुलुग संसारनि। जानाय लोंनाय उन्दुनाय बावगोमालाङो गोसोआव मानिबा रादाब सौग्रावफैयो। लाजिनाय गिनाय हाबा हुखा बावगोमालाङो गोसोआव मानिबा सानदुं बेरखांफैयो। फाल्गुननि जावलिया बारजों नोंखौ लाना गोरोबफानो हास्थायो अराय जिउनि। देवलनि रंजासुलि बोथोराव लुबैयो गोसोआ नोंनि आखाइजों गोजा आबिरनि गाब गानो। हाब बेथ' दान्थाल बिनावसोलै। गोसोथोनायानो दंखायो आरो बेलाय सोर गुबुन सासेबाव। र' बेखौ दानथालनो खिथानोसै आं।
ओइ दान्थाल दहाय फुङाव आं माथो नोंनावखौ सोरबा सेंग्रासो बेरायनाय नुदोंलै नोंगौ नामा गांगुर हाबाथ' नुबा नों गांगुर दावथारा बेसाव नुबोदोंमोन आं सोरबा सेंग्राजों सेंग्राखौ आं सिनायस्लाबासै दे अब्ला गांगुर खोथानि थाखाय साबायखर थाबाय दे अब्ला पुर्णिमा बहा थांना दोंलाय मानो नांगौ नोंनोलाय मा पुर्णिमा नों सोरांसिन मोजां मोननो नामा मोजां मोननोबा सासेखौ मोजां मोन पुर्णिमा सानसेथाम गोसोथोना रावनि गोसोखौ फाग्ला खालामनो दा सान नोंलाय नोंनि गोसोनाय बेदरखौ सों खालामना आं सोनाय बेदर संजाहोगौ नांगौ माथो पुर्णिमा नोंनावलाय बांद्रायगासिनो दं नेक्स्ट बाराव जुदि सोरांजों लोगो हमनाय नुबावोब्ला बाथ्राया मोजां जानाय नङा हाबाब प्रान्जित फंबाय मला फैनायब्रा नोंलाय केरेलानिफ्रायलाय सौफैनायाथ' मैया सौफैदोंमोनलै जोंसार आदा हा दालाय बहाथो थांनो नागिरदों फंबाय आं माबा गामि फारसे एसे बेरायना फैहैनि अब्लालाय थौदो आदा रामोनदा मोनावनो हाबसेसो लोंना फै थौ अब्लालाय फंबाय आदा नोंनो बिहरदों र' होमबालाय ओइ आदा गंसे लाबोदोलै हाबाब माथो प्रान्जित फंबायसोलाय हा माला फैनाय मैयासो सौफैदोंमोनलै आदा दे फंबाय होमबा लों औ दे आदा लुदो दे जागोन दे फंबाय लादो मोजांथारलै आदा लुबावदो नंगौ नामा फंबाय जागोन दे लों फंबाय लों हाब फंबाय माबा बाथ्रा खोनादोंलै आंलाय हाब आदा मा बाथ्रा नोंनि मोजां मोननाय पुर्णिमाखौ सोराङासो माथो मोजां मोनबायनो प्लिज आदा प्लिज बे बाथ्राखौ बुंनानै आरोबाव आंनि गोसोखौ बांद्राय दा दुखु होसो बेफोर बाथ्राखौ आं सिगाङावनो मिथिखायो ओइ पुर्णिमा दिनै नों आंनो नंखाय रादायनानै आंखौ जौनि लैथोआवसो गबोहोबाय फंबाय जाबायलै आं थांसैलै दा नों उनाव फैदो दे आदा थांदो दे पुर्णिमा आं नोंनो नांगौबानो थाखा फैसा हरबाय थायोमोन नाथाय आंखौ दिनै नेवसिलांबाय जाबाय फंबाय जाबाय जौखौ आरोबाव दालोंसै बिनि गोसोआनो थिग नंखायामोन बेबो सानसे फस्थायनांगोन थाथ'दो आदा आं थांनोसै दे फंबाय दे बथलखौबो लांफाबायलै मा जागोन आथिखालनि सेंग्राफोरजों हेलौ हेलौ बहा दं नोङो सना आं नै दासो न' मोनफैदों आं दासो पुर्णिमाखौ सोरबा बाइकआव गाखोलांनाय माब्ला नै दानिसो र' बियो बिदिसो बिनि गियानखौ नायगासिनो दं आं
दहायनो गामियाव थांनायावनो मिथिबोहादों बेखौ र' न'आवल' फैग्रोथों साला दे दोनथ'दो नोंबो माथा गरम खालामना हरबाय थानांलाखो फै फै जिराय पुर्णिमा बैसागु नेनानै थाबाय थाया नोंनि आरो आंनि जुलिखौ आंनि आइ आफाजों रायलायना थि खालामनोसै नों मा बुंनो सानो पुर्णिमा औ जागोन सोरां नाथाय दानो हाथाय नङा दे जागोन नाथाय जों सानैनि रायलायखानायखौ फोथायग्राफोर दा खालाम सोरां आं नोंनि खर'आव दांनानै समाय लाबाय जुदि जों सानैनि मोजां मोनलायनाया सैथोब्ला जों सानैनि मोजां मोनलायनायखौ रावबो बोखानो हानाय नङा आंबो फोथायबाय पुर्णिमा नोंनि समाय लानायखौ नोंसानि दैमारिखौ नुवाखै माथो बहाबा थांदों नामा अ आइ आफाया बिसोर दुब्लियाव दंहैयो थौ बिदिबा सोरां आंखौ ससे दोनलांदो थौ बिदिब्ला हेलौ है सेंग्राफोर नोंसोर बहा दं दा बेलासियाव नोंसोरखौ आं नांगौ दै केरेलायाव थानानै गोबां रां हरबाय बिनो प्राइजिता नाथाय बियो सोरांजोंसो रायलायनो लागासिनो दं बेनिखायनो जानि बिनानाव पुर्णिमाखौ प्राइजितबो नायनांगौ लोंनाय जानाय गासिबो फ्रि दे जागोन दे बिदिब्ला दोनथ'बाय आं हेलौ सोरां नों बहा दं आंखौ गामिनि सिगांनि मोजां मोननायनो दानथाला लोगोफोर लिंहरनानै जबरदस्ति खालामनानै हरनो नागिरदों नों थाबैनो फै मा मोनजोबबाय सेंग्राफोर दानो पुर्णिमाखौ प्राइजितबो होनो हायनांगौ नाथाय मानसिया बहा दं मानसिया न'आवनो दं पुर्णिमा नों दिनै दानो प्राइजित जुलि जानांगौ हगार आंखौ हगार हगार होनदों आयौ फिसा मा फिसा मा खालामनाय जादों बियो हगार आंखौ हगार आंनि राफा बेफोर गासिबो नोंसानि थाखायनो जाजोब्बाय नोंसोर रायहोआमबा दिनै पुर्णिमाया बेबायदि जानाय नङामोन जानथार फिसा बिदि मानो बोलायना लांनांगौ जाखो मोजाङै रायलायना लांबानो जायोना औ मोजां रायलायनानै गाबोन हैबानो जायोना आइया राफा आं बेफोरखौ जेबो मिथिया दिनै दानो पुर्णिमाखौ प्राइजित जुलि थागोन आइ आं थांथ'वामोन मा जाबावगोन बे गथ'जों गाव जि खालामो खालामथोंसै हगार होनदों मानि बर'ना फैदों नों बेवहाय ओइ दान्थाल मा जुनारनि आखु बिलाय बिनानावनि मोजां मोननाय थाखानायखौ बोखानानै गुबुननो होनाय खोनासं सोरां आं नोंखौ सनमान होयो नाथाय पुर्णिमाखौ मोजां मोननो दासान मिथिबाय नोंनि मोजां मोननायाव रायदा थानांगोन
हेलौ आइ आरो आफा पुर्निमाखौ दानथाला लांबाय नोंसोर गोख्रै फैदो थाबैनो फै आइ औ दे न'खराव रावबो गैयामोन नामा? नोंसोरसो माबा आदै जों माबासो रायलायनो फैदोंमोन। माबा बाथ्रा रायलायनो फैदों नोंसोरलाय? नोंसोरनि बाथ्राखौ मिथिजोबखाबाय आं। सोरनि पारमिसन लानानै बे न'आव फैनाय बायदि मोनदों नोंसोरलाय? बे न'निफ्राय गोख्रै ओंखारलां नोंसोर जादों। माबा दै जोंथ' बिदिनो नांलायनो फैयाखै रायज्लायनो होननासो फैदों। मा खान्था माबा रायलायनो फैदों नोंसोरलाय? मिथिखानानै पुर्निमाखौ मैया आं जोलै हैबाय होनना मिथिखाबाय नोंसोरो आरो दिनै मानो रायलायनो फैबावदों? बेनिफ्राय गोख्रै ओंखारलां। मासे गरमलै आदैखौ थांदों आदै थांदों होद साला गरम बोथोरफोराव गोदाव सोराव रायलायनो फैलाबायगोन। ओइ सोरां सिराय बुन्दु जागोन दे बुन्दु नों बे सिख्लानिफ्राय जानगार जानायानो मोजां जासिगोन मानोना आं नोंखौ गाज्रि मोनगोन साननानैसो बुङाखैमोन बिनि सोमोन्दै आं नोंनो फंनैसो खोथा बुंनो सानदोंमोन मा बाथ्रा बुन्दु बे दालांनाय सेंग्राजों दान मोनथामनि सिगाङाव गथ'बो गारजाबाय नंगौ नामा औ बुन्दु आरो बिनि आखला बारा मोजां नंखाया हौवाफोरनिफ्राय थाखा फैसा बख'ना जानायल' थेवबो दे बुन्दु आं दि बेखौ थार गोसोजों मोजां मोनो मा गोसोजों थांना थाबावनो आं बे बुहुमाव गोसोखौ हमथा बुन्दु नोंनि थाखाय सिख्लायानो जोबाखै गोसोखौ लोरबां दा खालाम बुन्दु आं दा थांथ'नोसै दे पुर्निमा आं नोंनो मा होबोआखैमोन नांनाय मानि थाखा फैसा गाननाय जोमनाय गासिबखौबो होबोदोंमोन पुर्निमा नों आंनि गासै सिमांखौ थेर बेथेर खालामलांबाय दिनै आं मा गोसोयै थांनानै थाबावगोन आं थांनानै थाया बे बुहुमाव पुर्निमा नोंल' गोजोनै थादो आं बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांनोसै ओइ सोरां बुन्दु दंना गैयाब्रा मानसियालाय सिङाव हाबना नायनो थानोसैलां सोरां बुन्दुआलाय दंना गैमाराब्रा हे बुन्दु मा जाखो नों सोरां बुन्दु मा खालामना लाखो नोङो मेगना खेव सोरां न'खरावबो रावबो गैया लोगोखौनो लेंहरनांसिगोन आं र' फन खालामनि आं लोगो हेलौ सोमखोरा दा बहा दं नोङो थाबैनो फै नों सोराङा माबा खालामनानै लाबाय
अ दे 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 दानो फैथार आं थांगासिनो दे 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 मा जालाबायलै थौ सिगां मानसिखौ दे मानसिया मारै गिलिरानो एसे थौ ला थौ डाक्टराव लांनि थौ ला थौ थिखां दे थौ फंबाय थौ लामाया लागा लाखादो मोजाङै हम फंबाय थौ गारिया लागे र' फंबाय आं गारि लाना फैनि फटनो दे जागोन ओइ सोरां आन्दाज ला एसे आन्दाज ला